हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउटुब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों मोनसे गोदान टपिकनि सायाव आरो दिनैनि गोदान टपिकआनो जाहैबाय गारांनि रिंसारथि एबा बड' ग्रामारनि सिङाव जे जोंना गारांनि रिंसारथि मोनसे टपिक दङ जों बे टपिकनि सोमोन्दै गुवारै सावरायगोन आरो माखासे सोंनाय फिन्नायनि सायावबो जोङो सावरायगोन। दा लोगोफोर बे गारांनि रिंसारथिया आसाम स्पेशल टेट 2026 नि सिलेबासनि बबे खनायाव दङ जों बेखौ एसे नायनानै लाग्रोगोन। बेनि उनावहाय जोङो नैबे गारांनि रिंसारथिनि सोमोन्दै गुवारै सावरायगोन। कनसेप्टखौ जों क्लियार खालामनानै लाग्रोगोन। बेनि उनावहाय जोङो सोंनाय फिन्नायनि सायाव सावरायगोन। आसाम स्पेशल टेट 2026 नि बड' साबजेक्टनि सिलेबासाव फैबाय। बियो आपार प्राइमारियाव दङ, नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हागोन। पेपार 2 नि बियो। दा लोगोफोर पेपार 2 नि जि जोंना टपिक दङ नैबे बर' हांखो हाला, बे हांखो हालायावनो दङ जोंना नैबे गारांनि रिंसारथिया। दा जों बे गारांनि रिंसारथिनि सोमोन्दैनो सावरायगोन आरो नोंथांमोनाबो भिडिअखौ फारि फारि जोबजासे नायलां। नोंथांमोना कनसेप्टखौ क्लियार खालामनानै लाग्रो। कनसेप्टआ क्लियार जायोब्लानो कुइसना जेरैखि फैया नोंथांमोना एन्सारखौ होनो हागोन। दायो लोगोफोर जोङो मैया मोनसे सोंनायनि फिननायखौ जोङो गेजेराव दोननानै होदोंमोन। नोंथांमोना माखासे एन्सार हरदों। दा नोंथांमोननि एन्सार हरनाया कारेक्ट जादों ना मादों जों बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों एसे सावरायग्रोगोन। नोंथांमोना नैबे मोनसे कुइसनखौ होदोंमोन, बेनो जाहैबाय 9 नाम्बाराव दंमोन बे कुइसना। बर' रावनि गारां हांखो आरो खौरां हांखोआ मोनबेसे होननानै नोंथांमोननो बे सोंथिखौ हगारनानै होनाय जादोंमोन। बेनि कारेक्ट एन्सारा जोंना नैबे बि अपसनामोन लोगोफोर। गारां हांखोआ जोंना मोन 11था आरो खौरां हांखोआ मोन 47था। दा लोगोफोर नैबे 47थायाव नोंथांमोना कनफिउसन दाजा। मानो होनोब्ला जोंना बर' रावखान्थि लिरग्रा बिजाब लिरग्रा राइटारफोरा गोबां दङ। सोरनियावबा जोंना 40 दङ। 40आ जाहैबाय डक्टर स्वर्नप्रभा सैनारिनि बे लेखा बिजाब गोमोआव दङ 40था। मैया जोङो क्लासाव सावरायदों आरो सोरनिबा बिजाबावहाय 41था थानो हागौ। हयथ' बिथाङा बै 41था गोनां जानाखि बिजाब, बे बिजाबखौ फल' खालामनानै कुइसन पेपारखौ सेट खालामदोंबो जानो हागौ। ओंखायनो नोंथांमोना नैबेखौ गारां हांखोखौ नोंथांमोना मिलायग्रोदो आरो बिनि खाथियाव मा दङ 41 दंना 40 दंना 41 दं, नोंथांमोना बेखौ मिलायनानै ला आरो 40 आरो 41 गोनां जि अपसन दङ बेनो एन्सारा कारेक्ट जागोन। दा नोंथांमोना बेखौ नायदो, बाव 31 दं, 12 आरो 41 दं, बाव 12 आरो 31 दं, बेथ' गोरोबखाया। ओंखायनो नोंथांमोना नैबेखौ गोसोआव ला, 11 आरो 41 नङाबा 40 जे अपसनाव बे दङ नोंथांमोना बेखौनो टिक मार्क होनानै फैबानो जाबाय। स' लोगोफोर दानिया जोङो गारांनि रिंसारथिनि सोमोन्दै सावरायनोसै। गारांनि रिंसारथिया मा आरो बिनिफ्राय मा मा कुइसन फैनो हागौ जों बिनि सायाव एसे सावरायदिनि। लोगोफोर गारांनि रिंसारथि, गोबां केन्डिडेटफ्रानो बे रिंसारथिया मा हयथ' बेखौ मिथियाबो जानो हागौ। दा ओंखायनो बेवहाय नोंथांमोना नैबे इंलिसखौ नाय, जायखौ जोङो दिपथं होननानै मिथिनाय जायो। ट्रिपथंबो दङ, गारांनि रिंसारथि, गारांथाम रिंसारथि बेबायदिबो दङ। जोंनाव इंलिसाव दिपथं, ट्रिपथं बेबायदि होननानै बुंनाय जायो। दा जोङो इंलिसनि फारसे थांला, जोङो बर' ग्रामार हिसाबै बर'नि सोमोन्दै जोङो सावरायगोन। दा लोगोफोर बे बिजाबाव मा बुंदों जों बेखौ एसे फरायनानै लाग्रोगोन। बेवहाय बुंदों बर' रावाव गारांनि रिंसारथिफोरा बारा बांद्राय गैया। नंगौ, बारा गैया, एसेल' दं, लिमिटेड। गारांनि रिंसारथिफोरा जादों जायखिजाया मोननै गारां रिंसारथि खाथि खाथि थालायनाय। नाथाय मोननै गारां रिंसारथिफोरा खाथि खाथि थासेयावबो गोबां समाव बेफोर गारांनि रिंसारथि होननानै गनाय जाया। दा लोगोफोर बेवहाय मा बुंदों गारां रिंसारथि, जोंना गारां रिंसारथिया मोनबेसे? मोन 6था। जेरै अ, आ, इ आरो जोंना मा दंबावो ए आरो ओ आरो मोनसेया उ। गारां रिंसारथिफोरा जेब्ला गावजों गाव नैबे खाथि खाथि थालायनानै जेब्ला मोनसे सोदोबाव थागोन अब्ला जों बेखौनो गारांनि रिंसारथि होननानै बुंनाय जायो। नाथाय मा समाव बे गारांनि रिंसारथि गावजों गाव खाथि खाथि थाब्लाबो बेयो गारांनि रिंसारथि जाया। एसे एग्जाम्पोल हिसाबै जों एसे नायनानै लाग्रोदिनि, नोंथांमोना अब्लानो कनसेप्टआ क्लियार जागोन आरो। दा गारांनि रिंसारथिया माबायदि नोंथांमोना मिथिखाबाय। जेब्ला गारां रिंसारथिया खाथि खाथि गावजों नांजाबनानै थागोन मोननै रिंसारथिया, अब्ला बेखौनो जों गारांनि रिंसारथि बुंगोन। जेब्ला मोनथाम गारां रिंसारथिया गावजों खाथि खाथि थानानै सोदोब दागोन अब्ला बेखौ जोङो गारांथाम रिंसारथि बुंगोन, जायखौ जोङो इंलिसाव ट्रिपथं होननानै बुंनाय जायो। दा ट्रिपथंआ जोंनाव सिलेबासाव गैया, जोंना दिपथंआसो दङ गारांनि रिंसारथिया, जों बेखौल' जों सावरायगोन। दा लोगोफोर बेवहाय मा होनबावदों जों बेखौ सावरायबावगोन।
मानोना गारांनि रिंसारथि जानोब्ला मोननै गारां रिंसारथिया गारां बोगासेयावनो रिंसार होजानाय जानांगौ आरो मोननैबो मोनसे रिंसार जथायनि सिङावनो थानाय जानांगौ। दा लोगोफोर बेवहाय बुंदों मोननै गारां रिंसारथिफोरा गावजों गाव खाथि थाब्लाबो माब्लाबा समाव बियो गारांनि रिंसारथि जाया। आरो गारांनि रिंसारथिया जोंना ओरैबायदि जानांगौ मोननैबो गारां रिंसारथिया खेबसे रिंसार बोनायावनो बियो रिंसार होजानाय जानांगौ। दा नै नोंथांमोना बेवहाय एग्जाम्पलखौ नायबा मिथिगोन। दा बेवहाय बिदिन्थि बायदियै इंराजि डुइं गयिं सोदोबफोरनि अ आरो आइ जोंना बे मोननैबो भावेल लेटार। दा भावेल लेटार मोननैबो खाथियाव दं नालाय दा जोङो बेखौ जोङो मा बुंगोन दिपथं होननानै बुंगोन। नाथाय नैबे एग्जाम्पलाव अ आइआ बियो दिपथं जायाखै नैबे सोदोबावहाय गयिं आरो डुइं सोदोबावहाय। मानि थाखाय जायाखै नोंथांमोना बेखौ एसे खोनासंबानो मिथिगोन। बेवहाय बुंदों थेवबो गारां बोनाय समाव बे मोननैखौबो खेबसेनो ज' रिंसार होआलासेनो अखौ जिजों आरो आइखौ एनजिजों रिंसार होफानाय जायो। थामहिनबा बे मोननै सोदोबाव रिंसार होनाय समाव खोन्दोआ जादों ग आरो इं आरो द आरो इं। दा लोगोफोर माहाय मा होनदों जोंना गयिं सोदोबा ग आरो इं ग आरो इं जोंना नैबे मोननैया भावेल लेटार। दा बे भावेल लेटारा जेब्लानाखि खेबसेयैनो रिंसार होजागोन अब्लासो बियो गारांनि रिंसारथि एबा दिपथं जागोन। दा लोगोफोर बेवहाय जोंना मानो थाखाय बे सोदोबाव गारांनि रिंसारथि गैया होननानै बुंनाय जादों जोंना नैबे अआ नैबे जिजोंसो दङ ग आरो इं। दा ओंखायनो बे खेबसेयैनो अजों आइजों रिंसार होजायाखै ग आरो इं हिसाबैसो बियो रिंसार होजादों। थिग बेबायदिनो डुइंआवबो बेबायदिनो जोंना बे डुइंआ अ इया जोंना खेबसेनो रिंसार होजायाखै दुखौ आलदा रिंसारथि इंखौ आलदा रिंसारथि हिसाबैसो बियो रिंसार होजादों। ओंखायनो बियो मोननैबो दिपथं सोदोब नङा आरो दिपथं गोनां सोदोब नङा। बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। दायो जोङो बर'नि एग्जाम्पलखौ नायबा नोंथांमोना आरोबाव बांसिन क्लियार जाबावगोन। बेवहाय मा बुंबावदों बेखायनो अ आइ बे मोननै रिंसारथिया बे मोननै सोदोबफोराव गारांनि रिंसारथि नङा। बर' रावाव थानाय गारांनि रिंसारथिफोरा जादों नोंथांमोना बेवहाय नुदों एव आरो इउ एव आइ आव ओइ उइ ओइ आरो औ बेफोरखौ चार्टनि गेजेरजों फोरमायनाय जाबाय। नोंथांमोना बे चार्टआव नुदों दा बेफोरनो बर'नि गारांनै रिंसारथि माने दिपथं रिंसारथि बियो नोंथांमोना बेवहाय नुदों चार्टआव। दा नोंथांमोना बेखौ गोरलैयै माबायदि गोसोआव लागोन नोंथांमोना बेखौ चार्टखौ गाव गावनो माइन्डआव बेखौ सेट खालामनानै ला। दा जोंना बर' रावाव गारांनि रिंसारथिफोरखौ बांद्राय मोननाय जायाखै गासै मोन 8थाल' जोङो गारांनि रिंसारथिफोरखौ मोननाय जादों। नोंथांमोना बेखौबो गोसोआव ला बर' रावाव मोनबेसे गारांनि रिंसारथिफोरखौ मोननाय जादों होनोब्ला नोंथांमोना बेखौ 8 होननानै एन्साराव होनांगोन जुदि एग्जामाव जुदि बेफोरबायदिया फैयोब्ला। दा लोगोफोर बे चार्टखौ नोंथांमोना माबोरै गोसोआव लानो होनोब्ला दा नोंथांमोना बर' रावनि गारां रिंसारथिया मोनबेसे गासै मोन 6था। गुबै सोदोबफोरखौ लिरनो थाखाय जि गारां हांखोफोरखौ सेलेक्ट खालामनानै बाहायनाय जादों बेखौनो जोङो गारां रिंसारथि होननानै बुंनाय जायो। दा बे गारां रिंसारथिफोरा नोंथांमोना बेखौ ओरै साजायनानै लादो इ ए आ अ उ आरो बेखौ बिदि साजायनानै लादो मोन 6था आरो ओरैबो नोंथांमोना साजायनानै लादो इ ए आ अ उ आरो नोंथांमोना बिदि साजायनानै लाबानो जाबाय। दा जोंना गारांनि रिंसारथिफ्रा माजों माजों दाजादों नैबे इ आरो नैबे उजोंल' दाजादों। नोंथांमोना नाय बे लाइनावल' दङ आरो बे लाइनावल' दङ नाथाय बे लाइनाव गैया बावबो गैया बेयावबो गैया। नोंथांमोना बेखौ साननानै नाय। दा लोगोफोर बेवहाय माबायदि दाजों जोंना नैबे इजों बे इ गारां रिंसारथिजों नैबे उ गारां रिंसारथिजों मोनसे दिपथं दाजादों माने गारांनि रिंसारथि दाजादों इउ दाजादों। जोंना खेबसेयैनो इउ सोदोबा बियो दाजादों आरो थिग बेबायदिनो ए आरो उजों लोगो नांनानै एव दाजादों। एव माने ना एव बेदर एव बेबायदि गारांनि रिंसारथिया दाजादों आरो बेबायदिनो आजों नैबे इजों दाजाबनानै जोंना आइ सोदोबा जोंना बिमा सोदोब बियो आइ। ओंखायनो बियो मोनसे जोंना मा जादों दिपथं एबा गारांनि रिंसारथि जादों। थिग बेबायदिनो आव सोदोबाबो बेबायदिनो बबेबा सोदोबनि गेजेराव बियो
थानानै बियो आव गारांनि रिंसारथिया बियो दाजादों। जेरै बाव सोदोबाव जोंना माबायदि गारांनि रिंसारथि जादों नोंथांमोना गोसोआव ला। बेवहाय नैबे जाहैबाय आ जाहैबाय, नैबे आखारानो जोंना आ, ओमफ्राय उआ जाहैबाय जोंना नैबे मोनसे गारां रिंसारथि। बेखौ जोङो सिम्फायब्ला ओरैबायदि मोनगोन, बआव जोंना मा दङ, दाजाब आ जानानै थाबाय, बेजों जोंना बा जाबाय, ओमफ्राय दाजाब उ होयोब्ला जोंना मा जाखो, बाव जाबाय आरो। दा नैबे आजों नैबे उजों जोंना खाथि खाथि थालायनानै मोनसे गारांनि रिंसारथि बियो दाजाब जादों, बाव। खेबसेनो मोनसे रिंसार होनायावनो बियो थांदों बाव। दहाय जोंना दु आरो इं होननानै बुंनाय जादोंमोन ना, बियो खेबसेनो रिंसार होजायाखै। दुखौ आलदा रिंसारथि, इंखौ आलदा रिंसारथि हिसाबै बियो गारांबो जादों, ओंखायनो बियो गारांनै रिंसारथि नङा। मोननै गारां रिंसारथिया ज' थानानै जेब्ला मोनसे रिंसार बोगासेयावनो रिंसार होजागोन, अब्ला जों बेखौनो गारांनि रिंसारथि होननानै बुंनाय जायो। जेरै जोङो बेवहाय बाव सोदोबखौ मोनबाय। थिग बेबायदिनो जोंना मा दंबावो, अयाथ' जोंना मोनसे सोदोब जायाखै, माबा मोनसे हांखो दाजाबदेरनानै जेब्ला गेजेराव बा सिगाङाव बा उनाव जेब्ला बियो खेबसेयैनो रिंसार होजागोन, अब्लानो बियो गारांनि रिंसारथि जागोन। दायो नोंथांमोना एग्जाम्पलखौ नायबाव सोदोबाव, अब्लानो मिथिगोन। नोंथांमोना एसे धैर्य खालामनानै नैबे भिडिअखौ फारि फारि नायजोब। बिनि उनावहाय जोंना दङ उजों जोंना इ दाजाबनानै उइ जाबाय, ओजों इ दाजाबनानै ओइ जाबाय, ओइयाथ' सोरखौबा रायदावनाय, दा बेबो। ओमफ्राय बिनि उनाव जोङो गासै मोनबेसे मोनखो गारांनि रिंसारथिखौ, गासै मोन 8 मोनबाय। नोंथांमोना बे चार्टखौ गोसोआव ला, बे चार्टखौ गोसोआव लाबानो नोंथांमोना जेखि जाया कुइसन फैया मानो, अब्लानो नोंथांमोना एन्सारखौ होनो हागोन। आरो लोगोसे कनसेप्टखौ क्लियार खालाम लोगोफोर। नोंथांमोना कनसेप्टआ क्लियार जाबानो नोंथांमोना गारांनि रिंसारथिया मा बेखौ नोंथांमोना गोरलैयैनो हमदांनो हागोन आरो। दा लोगोफोर बिनि गाहायाव माखासे एग्जाम्पल होनाय दङ, जों बेखौ नायगोन। बेवहाय मा बुंबावदों, बेफोर मोन 8 गारांनि रिंसारथिफोरनि गेजेराव खायसेया सोदोबनि सिगाङाव, खायसेया गेजेराव एबा खायसेया सोदोबनि उन जायगायाव जनायखौ नुनो मोना। बेफोरनि जनायखौ गाहायाव होनाय बायदियै दिन्थिनो हागौ। दा लोगोफोर, जोंनि जानाखि नैबे गारांनि रिंसारथिफोर दङ, बे गारांनि रिंसारथिफोरा सोदोबनि सिगाङाव एबा उनाव एबा गेजेराव जों माब्लाबा बाहायनायखौ नुनो मोना। दा लोगोफोर, जोङो एग्जाम्पलखौ नायदिनि। एग्जाम्पलाव जोङो मा होनाय दङ, क नाम्बारनि एग्जाम्पलाव दङ, बे जाहैबाय सोदोबनि सिगां बाहागोआव इउ, सोदोबनि सिगां बाहागोआव इउ, बेखौ जोङो बाहायनायखौ नुवाखै, नाथाय थानो हागौ, सोदोबखौ जों नागिरबा मोननो हागौ। जेरै इजों जोङो उ दाजाबबा इयुन बेबायदि जायो, इयुन। खिन्थु जों इयुनखौ जों बेबायदि लिरा, बे जायगायाव जों मा लिरो, इउसो लिरो, ओमफ्राय बाव उ होयो, इयुन, होमबासो जोङो इयुन सोदोब जायो। दा नोंथांमोना बेयाव कनफिउजन जानो नाङा। बियो इउ रिंसारथिया, गारांनि रिंसारथिया जोंना सोदोबनि सिगां बाहागोआव बाहायनाय जाया। दा लोगोफोर, बेवहाय एव होनाय दङ, नोंथांमोना नुदों एव, एजों उजों दाजाबनानै एव जादों, आजों इ दाजाबनानै आइसा जादों। दा आइसाया जोंना माबोरै गारांनि रिंसारथि गोनां सोदोब जाखो होनोब्ला, नैबे आजों इजों जोंना आइ, खेबसेनो आइ मोनसे रिंसार होजादों, बियो खेबसेयैनो थांदों बे आइ, ओमफ्राय बिनि उनावसो जोंना नैबे साया दाजाब जानानै मोनसे आइसा सोदोब जादों। आइयानो गावनो हारसिं मोनसे रिंसारखा, आरो साया आलादा मोनसे रिंसार, जों बेखौ ज' खालामनानै मोनसे आइसा बेबायदि जादों आरो। बेनि उनावहाय आव, आजों उजों दाजाबनानै जोंना आव मोनसे गारांनि रिंसारथि जादों, आरो थिग बेबायदिनो सोदोबावबो बियो हाबफानानै मोनसे गारांनि रिंसारथि गोनां सोदोब दाजादों। दा नोंथांमोना नायदो, बे आवरायाव जोंना माबायदि गारांनि रिंसारथि गोनां सोदोब जाखो नोंथांमोना नाय। आजों उजों बे मोननै गारां रिंसारथि गोनां सोदोबा खेबसेयैनो रिंसार होजादों। बेनि उनावसो जोंना नैबे राय रिंसारथिया दाजाबनानै आवराय बेबायदि मोनसे सोदोब दाजादों आरो। दा जोंना नैबेखौ बुखावनानै जुदि जोङो सोदोबखौ दायोब्ला बियो जानाय नङा। नैबे उआ जुदि आलादा, आया जुदि आलादा, दहायनि बादि डुइं सोदोबाव अआ आलादा, इया आलदाजों थाफानानै रिंसार होजानाय बेबायदि जानो मोना आरो। बेबायदि जायोब्ला जोंना बियो गारांनि रिंसारथि गोनां सोदोब जानाय नङा। दा बेनि उनावहाय दङ जोंना अया सोदोबनि सिगां बाहागोआव बाहायजायाखै। बेनि उनाव उइया सोदोबनि सिगाङाव बाहायजादों। ओइयाबो सोदोबनि सिगाङाव। औवा, दा लोगोफोर, नैबे
बेहायबो जोंहा सोदोबनि सिगाङाव बाहायजादों सेकेन्ड एग्जाम्पलाव सोदोबनि गेजेर बाहागोआव गारांनि रिंसारथिफोरखौ जों माबोरै बाहायनो हादों जों बेखौ नायदिनि लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुदों इउ इजों उजों मोनसे इउ गारांनि रिंसारथि जादों दा बे जिउमा सोदोबाव माबोरै बियो गारांनि रिंसारथि गोनां सोदोब दाजादों नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय आं बेखौ माबायदि सिफायगोन बेवहाय जिउमा दङ जिउमाखौ जों सिमफायोब्ला जों मा मोनगोन ज मोनग्रोगोन दाजाब इ मोनगोन दाजाब उ मोनगोन दाजाब म मोनगोन दाजाब जोङो आ मोनगोन दा बेबायदि हिसाबै जोंना जिउमा मोनसे सोदोबा दाजादों आरो ज'जों इजों जि जाबाय ओमफ्राय उ जिउमा दा जोंना जिउमा जोंना नैबेसेबाङा खेबसेयैनो मोनसे रिंसार होजादों जिउ बिनि उनावसो जोंना नैबे मा मोनसे रिंसार जादों आरो जिउआ मोनसे आलादा रिंसार आरो माया मोनसे आलादा रिंसार मोननैजों ज' जानानै जिउमा सोदोबा दाजादों आरो दा जोंना नैबे इजों उजों बेखौ जों आलादा बुखावाखै जिउआव बियो ज'आनो दङ ओंखायनो बियो मा गारांनि रिंसारथि गोनां मोनसे सोदोब दाजादों एबा दिपथं जों होननानै जों जायखौ बुङो दिपथं गोनां मोनसे सोदोब दाजादों बेनि उनावहाय जोंना मोनसे एग्जाम्पलखौ नायबावदो नोंथांमोना नैबे आइआव जोंना माबायदि सोदोबनि गेजेराव दाजादों होनोब्ला जोंना नैबे दाइन सोदोबखौ जों सिमफायनानै नायदिनि द दाजाब आ दाजाबाय दाजाब इ दाजाब न जोंना मा जाखो 8 जाबाय आरो द'जों नैबे द'जों आजों दाजाबाय ओमफ्राय इ होयोब्ला दाइ जाबाय ओमफ्राय न 8 दा 8 सोदोबा जोंना खेबसेयैनो बियो रिंसार होजादों आरो दा बेखायनो जोंना बियो मा गारांनै रिंसारथि गोनां सोदोब एबा दिपथं गोनां सोदोब आरो बियो दा लोगोफोर इउ आव उइ बिनि उनावहाय उइया जोंना सोदोबनि गेजेराव बाहागोआव जों बाहायनायखौ बांद्राय नुनो मोना बेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बेनि उनावहाय दा नेक्स्ट ग नाम्बारनि एग्जाम्पलखौ जों नायदिनि बेवहाय मा बुंदों सोदोबनि उन बाहागोआव बाहायनाय जोङो गारांनि रिंसारथिफोरखौ सोदोबनि उन बाहागोआव बबे जायगायाव बाहायजायो आरो बाहायजाया जों बेखौ नायनानै लादिनि दा लोगोफोर बेवहाय इउ नुदों इ आरो उ दाजाबनानै जोंना इउ मोनसे गारांनि रिंसारथि जादों आरो जोंना जिउ मोनसे सोदोबावबो बियो गारांनि रिंसारथिया बाहायजादों जिउआ जोंना खेबसेयैनो मोनसे रिंसारथि एबा मोनसे सेलेबोलावनो दङ बियो दा लोगोफोर जों बेखौ सिमफायनानै नायोब्ला जों माबायदि मोनगोन ज दाजाब इ दाजाब उ जिउ दाना नैबे इजों आरो उजों बियो आलादा बुखाव जायाखै मोनसेखौ बुखावब्ला जोंना सोदोबनि रिंसारथिखौनो जों बोनो हानाय नङा ओंखायनो मा बे मोननै गारां रिंसारथिया ज' थानानै मोनसे गारांनै रिंसारथि गोनां मोनसे सोदोब दाजादों ओंखायनो बेखौ गारांनै रिंसारथि गोनां सोदोब होननानै बुंनाय जायो दा लोगोफोर बेहाय एवआ गारांनै रिंसारथिया सोदोबनि जोबथा बाहागोआव बाहायजाया बेखौ गोसोआव ला बेबायदिनो आइआव दङ जोंना बिलाइयाव जोंहा गारांनि रिंसारथि गोनां दङ माबायदि दङ जोंना बेहाय नोंथांमोनखौ सिमफायनानै नाय बिलाइ सोदोबखौ ब दाजाब इ दाजाब ल दाजाब आ दाजाब इ दा जोंना बेबायदि हिसाबै बियो दाजादों बि ओमफ्राय लाइ बिया जोंना मोनसे आलादा मोनसे रिंसारथि दाजाबाय ओमफ्राय जोंना लाइ रिंसारथिया मोनसे आलादा दाजाबाय आरो लाइ रिंसारथियावनो जोंना नैबे आजों नैबे इजों खेबसेयैनो ज' दङ ओंखायनो बियो मा मोनसे गारांनि रिंसारथि गोनां सोदोब बियो दाजादों जेब्लानाखि रिंसारथियाव जोंना नैबे आलादा जागोन आजों इजों आलादा खाथि थालायनाय नङा रिंसारथियाव अब्ला बियो मा गारांनि रिंसारथि जानाय नङा मोनसे रिंसारबोगासेयावनो मोननैबो गारां रिंसारथिया गावजों गाव खाथियाव थालांगोन अब्लासो बियो मा गारांनै रिंसारथि गोनां सोदोब जागोन एबा गारांनै रिंसारथि जागोन आरो दा नोंथांमोना बुजिनो हाबाय स' लोगोफोर बेबायदिनो जोंना आरो माखासे गारांनि रिंसारथि दंबावो बे जाहैबाय आरो आव जोंना बेबायदिनो बियो गारांनि रिंसारथि गोनां जोबथा बाहागोआव बियो बाहायजादों आरो दा लोगोफोर नोंथांमोना मिथिनो हाबाय गारांनि रिंसारथिया माखौ बुङो गारांनि रिंसारथिया बेनो मोननै गारां रिंसारथिया गावजों गाव खाथि थालायनानै मोनसे रिंसारबोगासेयावनो
बियो मोननैबो गावजों गाव खाथि खाथि थालायनांगौ आरो जाय सोदोबाव बे गारांनि रिंसारथिया गावजों गाव खाथि थालायनानै खेबसे रिंसार होगासेयावनो बियो रिंसार होजायो अब्लानो बियो मा गारांनि रिंसारथि गोनां। एग्जाम्पल हिसाबै दहाय आं होखांबाय जेरै डुयिं आरो गयिं सोदोबाव अ आरो इ मोननैबो ज' थाब्लाबो बियो गारांनि रिंसारथि गोनां सोदोब जायाखै। थिग बेबायदिनो बर'नि माखासे सोदोबफोरावबो बेबायदिनो दङ मोननै गारां रिंसारथिफोरा गावजों गाव खाथि थाब्लाबो बियो गारांनि रिंसारथि गोनां सोदोब जाया। लोगोफोर जोङो दायो सावरायखांबाय गारांनि रिंसारथिया मा, नोंथांमोना हयथ' एसेबाबो बुजिनो हाबाय गारांनि रिंसारथिया माखौ बुङो। दानिया जोङो सोंथिफोरखौ जों नायदिनि माखासे सोंथिफोरखौ आं नोंथांमोननि थाखाय लानानै फैनाय जादों। मोनब्रैल' कुइसनखौ लानानै फैदों आङो। बिनो बे कुइसनानो जोबोद इम्पर्टेन्स। नोंथांमोना बे कुइसनखौ गोसोआव लाबानो जाबाय। बांद्राय कुइसन लाबोआखै आं नोंथांमोननो। से नाम्बार कुइसनाव दङ जोंना गाहायनि बबेया गारांनि रिंसारथि। बेनि कारेक्ट एन्सारा माया जागोन लोगोफोर? एआ जागोन ना बिआ जागोन ना सिआ जागोन ना डिआ जागोन? दा लोगोफोर बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना नैबे बि अपसना। बे माबायदि जागोन लोगोफोर? आजों उजों जोंना आव मोनसे सोदोब जाखायो, खिन्थु नैबे आइआबो मोननैबो गारां रिंसारथि, आइआबो गारां रिंसारथि, एआबो गारां रिंसारथि, नाथाय अब्लाबो बियो गारांनि रिंसारथि जायाखै। मानो होनोब्ला आखौ आलादा रिंसार होदों आरो एखौ आलादा रिंसार होदों, ओंखायनो बियो ओंखायनो बियो गारांनि रिंसारथि गोनां सोदोब जायाखै बा गारांनि रिंसारथि नङा बियो। आव खेबसेनो रिंसार होनायावनो बेयो आवआ थांदों आरो दा बेबायदियासो गारांनि रिंसारथि। बेबायदिनो जोंना सिआबो मानो गारांनि रिंसारथि जायाखै होनोब्ला इखौ आलादा रिंसार होदों आरो आखौ आलादा रिंसार होदों, ओंखायनो बियो गारांनि रिंसारथि नङा आरो। थिग बेबायदिनो जोंना डि नाम्बारनि अपसना जादों इ होननानै बुंजादों। एखौ आलादा बोदों, इखौ आलादा रिंसार बोदों, ओंखायनो बियो मा बे गारांनि रिंसारथि गोनां सोदोब नङा एबा गारांनि रिंसारथि नङा आरो। जोंना बेबायदिनो आव, एव, इउ बेफोरसो जोंना मा गारांनि रिंसारथि आरो। नोंथांमोना बेखौ गोसोआव ला। बेनि उनावहाय 2 नाम्बार कुइसनाव दङ जोंना गाहायनि बबे सोदोबा गारांनि रिंसारथि गोनां सोदोब। दाना सोदोबनि सायाव सोंबाय जोंना फार्स्टआव जोंना गारांनि रिंसारथिया मा खेबसेनो गारांनि रिंसारथि बेखौ सोंदों। दाना सोदोबनि गेजेराव सोंबाय आरो बबे सोदोबाव जोंना गारांनि रिंसारथिया दङ, नोंथांमोना बेखौ नागिरनानै दिहुननांसिगौ आरो। दा लोगोफोर नोंथांमोना कारेक्ट एन्सारा बबेया जागोन बेखौ नोंथांमोना एसे होनो सेस्था खालाम। ए जागोन ना बि जागोन ना सि जागोन ना डि जागोन? लोगोफोर नोंथांमोना एसे साननानै नाय बबेया जागोन कारेक्ट एन्सारा जोंना। नोंथांमोना नैबे आबादखौ सिमफायनानै नायलाय। आबादाव जोंना सिमफायोब्ला जोंना माबायदि सोदोबखौ मोनो, बियो जागोन ना जाया? जोंना आखौ मोनसे लाबाय, दाजाब ब लाबाय, दाजाब आ लाबाय, ओमफ्राय जोंना मा दङ? दाजाब द दङ। दाना जोंना मोननै गारां रिंसारथिया ज' दं नामा लोगोफोर? बेवहाय गैया। जोंना नैबेहायसो आलादा आरो बेवहाय आलादा। दाना ज' गैया, ओंखायनो बियो गारांनि रिंसारथि गोनां सोदोब जाखाया आरो। ए अपसना नंखाया। बेनि उनावहाय जोंना जानजिया जोंना गारांनि रिंसारथि गोनां सोदोब नंगौना नङा? नोंथांमोना बेखौ सिमफायनानै नाय। ज दाजाब आ दाजाब न दाजाब आरो जोंना मा दंबावो? ज दाजाब इ। जोंना मोनसे सोदोब जाबाय, जानजि सोदोबखौ जोङो सिमफायबाय। ज'जों आ दाजाबनानै जा जाबाय, न'जों जान जाबाय, ओमफ्राय ज'जों इ दाजाबनानै जानजि जाबाय। दा लोगोफोर जोंना मोननै गारां रिंसारथि बेवहाय खाथि खाथि गैलिया। नैबाव मोनसे गारां रिंसारथि आरो नैबे जोबनायावसो गारां रिंसारथि मोनसे दं, ओंखायनो बियो मा गारांनि रिंसारथि गोनां सोदोब नङा। सि अपसनखौ जों नायदिनि दानिया। सि अपसना नंगौना नङा? जोङो सावरि सोदोबखौ जों सिमफायबा माबायदि मोनगोन? स दाजाब आ दाजाब उ दाजाब र दाजाब इ। जों बेबायदि मोनो सावरि सोदोबाव जोंना मोननै गारां रिंसारथिया ज' दंना गैया आरो खेबसेनो रिंसार होजादोंना होजायाखै? नोंथांमोना बेखौ एसे गोसो होनानै नाय। नोंथांमोना नैबेखौ आ आरो उ सावरि सा सजों आ दाजाबनानै सा जाबाय, उ दाजाबनानै साव जाबाय। साव रिंसारथिया जोंना खेबसेनो फैदों आरो। बेनि उनावसो जोंना र'जों इ दाजाबनानै रिया आलादा मोनसे रिंसार दाजादों आरो। साव ओमफ्राय रि रिंसार दाजाबनानै जोंना मोनसे सावरि सोदोब जादों आरो। दा बे सावरि सोदोबावनो जोंना नैबे आजों उजों
जोंना जयैनो दङ जों बेखौ सिमफायोब्ला जोंना बियो गारांनि रिंसारथि गोनां सोदोब जानाय नङा आरो दा ओंखायनो जोंना नैबे खेबसेनो ज' दं नालाय ओंखायनो बियो गारांनि रिंसारथि गोनां सोदोब दा बेनि कारेक्ट एन्सारा जोंना नैबे सि अपसना जागोन आरो दा फानसौआ नङा बेखौ सिमफायनानै नाय नोंथांमोना आरो रिंसारथिया खेबसेनो बोजादोंना बोजायाखै मोननैबो गारां रिंसारथिया खाथि खाथि थानायाव जुदि बोजादोंब्लासो बियो गारांनि रिंसारथि जागोन बोजायाखैब्ला बियो गारांनि रिंसारथि जानाय नङा आरो स' लोगोफोर दानिया जोङो 3 नाम्बार कुइसनखौ नायदिनि 3 नाम्बार कुइसनाव मा दङ बर' रावाव मोनबेसे गारांनि रिंसारथिफोर दं दा लोगोफोर जोङो सिगाङावनो सावरायबोदोंमोन गारांनि रिंसारथिफोरा मोनबेसे होननानै दा बेनि कारेक्ट एन्सारा माया जागोन लोगोफोर बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ए अपसना जागोन नोंथांमोना बेखौ गोसोआव ला बर' रावाव गारांनि रिंसारथिफोरखौ जोङो मोनदाइनथाल' मोननाय जादों आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेबायदिनो जोंना 4 नाम्बार कुइसनाव दङ 4 नाम्बार कुइसनाव मा होननानै सोंदों गाहायनि बबेयो गारांनि रिंसारथि नङा दाना बबेयो गारांनि रिंसारथि नङा लोगोफोर नोंथांमोना बेनि कारेक्ट एन्सारा बबेया जागोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बिनि एन्सारखौ हरनांसिगौ दा नोंथांमोननो आङो बेखौ हगारनानै होनाय जाबाय आरो दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन जोङो गारांनि रिंसारथिनि सोमोन्दै सावरायबाय दा गारांनि रिंसारथि उनावहाय जोंना मा दङ सिलेबासाव जों बेनि सायाव जोङो नेक्स्ट भिडिअ'आव जोङो सावरायगोन नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ'खौ नेनानै थाबाय थाबानो जाबाय स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन भिडिअ'आ आरो नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ बयनोबो शेयार खालामनानै हो जाहाथे जोंनि स्पेशल टेट एग्जामखौ जायफोर केन्डिडेटफ्रा होगोन बिथांमोननि थाखाय एसे हेल्पफुल जानो हायो स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन भिडिअ'आ नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय स' लोगोफोर भिडिअ'आ बेखिनियानोसै गोजोन्थों थेंक इउ